Good morning, good morning. Live फैबाय गोबाव समनि उनावहाय दिनै मोनसे आपडेट नुदों कमेन्ट्सआव हरलाय भिडिअआ क्लियार जादोंना जायाखै नांथादों नामा एबसुआ निउ दिल्लीयाव नेशनेल मोनसे सेमिनार खुंदों लादों जॉइंटली यूपीपीएल पार्टीनि लीडरशिप बिथांमोनखौहाय नुनो मोनदों प्रमोद बर' बिथांखौबो नुनो मोनदों सो बेसिकली मानि थाखाय 125th एमेंडमेंट बिल आरो 280 आर्टिकल एमेंडेड जितु जादों म्युनिसिपैलिटीज पंचायतनि माखासे फाइनेंशियल स्ट्रेंथखौ बारायनायनि थाखाय एबा 125th एमेंडमेंट ट्राइबेलफोरनि माखासे अटोनोमास स्ट्रेंथखौ बारायनो थाखाय थिगानो दङ नाथाय सोंथिया बेसो वाइ यूपीपीएल दिनै एक्जिस्टिं गभर्नमेन्टआव थानायनि सासेबो बिथांमोनखौहाय निमन्त्रण होआखै बा लांफायाखै बे सेपारेटिज्मनि जितु बिथांमोननि आखु बेखौ नुनो मोनदों स' नोंथांमोना मा सानो बेनि फारसे कमेन्ट्सआव फोरमायहरदो कमेन्ट्सआव हरदो ABSU holds seminar in New Delhi for 125th amendment bill tribals फोरनि माखासे autonomous financial बा एडिशनेल माने पावर होनो थाखाय 2019 आवहाय बे बिलाव ओंखारदोंमोन नामा बेनिफ्राय 280 आर्टिकल Under constitutional provision नैबेखौहाय गोख्रोङै दाबि दैखांफिनदों बे इमप्लिमेन्ट जानांगौ स' सोंथिया बे एबसुआ लादों मोजाङैनो दं बुंनांगौ गैयामोन इफ पलिटिकल पार्टी हिसाबै यूपीपीएलआ इनक्लुड जानो हायोबा पलिटिकल पार्टी हिसाबै बीपीएफ पार्टीया माने इनक्लुड जानो हाया बा मानो लाफादिया आफ्टर अल बे गभर्नमेन्टआव दंखायो काउन्सिल गभर्नमेन्टआव दङ स' बिथांमोनजोंहाय सावरायनांगौ बा रायलायनांगौ बा बिथांमोननि दरखार गैया नामा बे डाइवर्ट मोनसे रुटजों खारबाय थायोब्ला आलादा आलादायै सेपारेटै खारबाय थायोब्ला बेसेबांसिमहालागै माने बे एक्सेप्टेबल जालालै बिसोरजों दे कमेन्ट्स हरना दोनदो मोनसे कल फैगासिनो दं आंना बेनिखायनो सरि लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आं मोनसे बेनि सायाव टपिक मोनसे कन्टेन्ट लाबोगोन आरो सावरायगोन नोंथांमोनजों